सच्चाई से नहीं पता, सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है। जो झूठ है, जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा, जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है, कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी। ये तो शॉर्ट शॉर्ट लोग काट काट करके डाल रहे हैं, बट हाँ, जो लोग डाल रहे हैं ना काट काट करके, वो फुल वीडियो प्लीज मेरी तरफ से रिक्वेस्ट है, डाल दो प्लीज। जो लोग बायस पॉडकास्ट वगैरह ना, इन फ्यूचर मेरे को जिंदगी में कभी बुलाने के ना सोचो और ना ही बुलाओ, बेटर है। पहले मेरे बात सुनना तू। So hello लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो फरायनानै लाग्रोलायबाय आरोना। आरो नोंथांमोना इन्ट्र' भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरोना दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ दाखालि साननैसोनिफ्रायनो नोंथांमोना नुबाय दंखायो, आं सोरनि सायाव भिडिअ लाना फैदों। नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायोआनोखा आरोना, बर'नि मुंदांखा इउटुबार बि बयस। दाखालि साननैसोथ' नोंथांमोना मोनसे चेनेलाव नोंथांमोना बे पडकास्ट भिडिअखौ गोबाङानो नायबायबो जानो हागौ आरो नायाखैबो जानो हागौ आरो नायाखैबा थांनानै नायहैबानो जाबाय। पडकास्ट चेनेलखौबो एसे सापर्ट खालामनानै हो। आरो बिनिफ्राय दा नोंथांमोनाथ' फेसबुकाव मोनसे भिडिअ शेयार जाबाय दङ, बेखौ नुबाय दंखायो आरोना। बिनि सायावनो दा बि बयसआ रिप्लाइ होफिनदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय। बि बयसआ रिप्लाइ भिडिअ लानानै फैदों आरोना। नोंथांमोना फेसबुकाव नुबायबो जानो हागौ, आरो नुवाखैबा आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरै नायलांबानो जाबाय। दा रिप्लाइखौ मानि थाखाय होदों होनबाथ' नोंथांमोनाबो बयबो मिन्थिखायो आरोना। आरो दिनैनि आपडेटआ मोननै आपडेटनि सायाव जागोन। मोनसेया जाहैबाय बि बयसनि सायाव, आरो मोनसेया जाहैबाय बर' लाइमोन सिख्लाफोरनि भाइराल भिडिअनि सायाव आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय। नैबे भाइराल भिडिअ जानाया, नैबे भिडिअखौ नायग्रोबानो लास्टाव बुंनानै होगोन दे आं एसे। नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। हाँ व्हाट्सअप, मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते, पर ये हो भी रहा है। कल को मैं एक पॉडकास्ट डाला था, मतलब मैं नहीं, दूसरों के चैनल में, एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी, कॉल करके पर्सनली। भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी, तो देन वो डर गया, तो वो रिमूव कर दिया वीडियो। एंड सच्चाई से नहीं पता, सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है। जो झूठ है, जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा, जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है, कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी। वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है, वो ट्रूथ, वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है। बस मैंने ओपिनियन रखा है, अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है? नहीं ना, ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना। कुछ कुछ मेरे दोस्तों को ये एंगल समझ में नहीं आएगा कि क्या बोल रहा है अपना भाई। तो हाँ, जिन लोगों को समझ में आ गया तो देन हाँ, समझ में आ गया। एंड जो सच्चाई है वो यार, आवाज हमको उठाना पड़ेगा। न्यू जेनरेशन अगर आगे नहीं आएगा तो भाई अभी बहुत खराब सिचुएशन है। जो नहीं होना चाहिए वो सब कुछ हो रहा है, जो होना चाहिए वो कुछ नहीं हो रहा है। अभी तो इतना ही आवाज बोला है, मेरे मुंह से इतना ही निकला है, और ज्यादा निकल गया ना तो फट जाएगा। बस यार इतने में ही क्या बताओ यार, जो नहीं होना चाहिए वो हो रहा है। मतलब फ्रीडम स्पेस के नाम कुछ है ही नहीं अभी। तुम फ्रीडम स्पेस नहीं, आपके मुंह पे टेप चिपके जाएगा, तुम फ्रीडमली कुछ नहीं बोल पाएगा। अभी के जमाने में कहाँ है खुशी? दिख रहा है। जिनके पास भी फुल वीडियो है ना पॉडकास्ट वाला, डाल दो कहीं पे भी, फेसबुक, यूट्यूब, कहीं भी फुल डालना चाहिए और दिखना चाहिए फुल। मैं किस कॉन्टेक्स्ट में वो बातें कर रहा था, किस वे में जाके वो बातें हम लोग कर रहा था, तो वो दिखना चाहिए। जो इस क्लिप, छोटा सा क्लिप को देख के कुछ लोग जांच भी कर रहा है, एंड देन हाँ, अब बस जो क्लिप दिख रहा है ना वो भी ट्रूथ ही है। ऐसे कुछ नहीं है कि उसमें झूठ फलाना दिमकाना मैं मस्का वस्का लगा के बोल दिया, ऐसे कुछ नहीं है। ट्रूथ बाहर आना चाहिए, जो है जैसे भी हो। किसी के भी यूट्यूब चैनल में डालो, कहीं भी डालो, नो प्रॉब्लम, नो दिक्कत। फुल वीडियो आना चाहिए।
अभी तो शॉर्ट शॉर्ट लोग काट काट करके डाल रहे हैं, बट हाँ जो लोग डाल रहे हैं ना कट कट करके, वो फुल वीडियो प्लीज मेरी तरफ से रिक्वेस्ट है डाल दो प्लीज। जो लोग बायस पॉडकास्ट वगैरह ना इन फ्यूचर मेरे को जिंदगी में कभी बुलाने के ना सोचो और ना ही बुलाओ, बेटर है। पहले मेरे बात सुनना तू। मेरे बात सुनना पहले। क्या करेगा? मेरा बात सुनना। हाँ? बात सुन पहले। ये मेरे दोस्त हैं, इन लोगों ने बुलाया मुझे और कुछ नहीं समझा। ये मेरा कुछ नहीं लगता, ये बुलाया मेरा फ्रेंड है। वीडियो रिक्लाम उदालगुरियाव नुनो मोनला दे नोंसोरनि एबारनिफ्राय आरो मोनायाव नुनो मोनला दे बुंखाबाय मोजां फराय माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय बिदि फाल्तु खालामनाङा नोंसोरो सिनिबासना आर हरनो बाङालि मानो मायाको कोबा लागि फरमान गर्छ भालके दि আমার বিয়ে আছে বিয়ে আছে थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना दाथ' नोंथांमोना बिभइसआ मा बुंखो नोंथांमोना नुखादों दा पडकास्टनि भिडिअफोरखौ माने फुल्लि होना होयो होननानै बुंनानै होदों आरोना आरो पडकास्टआव गावखौ लेंहरनांला होननानै बेफोरबायदि पडकास्टआव आंखौ लेंहरनाङा होननानै बुंनाय नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ आरोना बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मोनसे बे भाइराल भिडिअ जानायखौ नुनानै मोनखाबाय आरोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय अबे जायगानि बे सिख्लाफ्रा आरो दा जोंनो एप्सखौ मानो थाखाय नांगौ होनोबा नै बेफोरबायदिनि थाखायनो नांगौ आरोना बेफोरबायदिखौ फोसाबनांगौ बेफोरबायदिनि थाखायनो जोंनो एप्सखौ नांगौ जायो आरोना बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बेफोरबायदि गोदान आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय जाबाय आरोना दा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै दा नोंथांमोना नैबे भाइराल भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामलाय एप्सफोरखौ जोंनो मानि थाखाय नांगौ जोंनो एप्सफोरखौ बेफोरबायदि जानायखौ होबथानो थाखायसो नांगौ जोंनि बर'नि जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माने गाज्रि लामाजों आगान सुरदों निसा बुस्थु ड्राग्स बायदिसिना लादों बेफोरबायदिखौ माने मोजां लामायाव दैदेनलांनो थाखाय माने बेफोरबायदिनि थाखायसो जोंनो एप्सखौ नांगौ नालाय बेफोरबायदिनि सायाव एसे बिभइसआ बुंदोंमोन आरोना दाखालिनि पडकास्ट चेनेलाव नोंथांमोना नायफिननो हागोन दाबो आपल'ड जाफिनबाय आरोना डिलिट खालामदोंमोन ओमफ्राय आपल'ड होफिनदों नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै भिडिअनि गेजेरै आरो आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोबा निमाहा होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।